एक नम्बर गसाइगाव एलएसी नि आन्दाराव कासियाबारिनि बे बरासारा भिसिडिसि हलाव जोंनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो जोंनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन मथे बेवहाय जोङो शक्ति सम्मान बे प्रग्राम खालामदों। बे शक्ति सम्मान प्रग्रामानो जाहैबाय जोङो भारत सरकार आसाम सरकार जे सेल्फ हेल्प ग्रुप बिअ आरो बिदिनो गुबुन गुबुन महिला आफादफोरनो जेरोखोम थांनाय बोसोरफ्राव जे स्किम होबोदों बे स्किमनि इमप्लिमेन्टेसन सोमोन्दै जों सावरायदों आरो बेवहाय सोर बेसेबां लाब मोनखो सोर बेसेबां लाब मोनदिया बेखौ जोङो एसेसमेन्ट खालामनानै जों नायदों आरो बेवहाय जों दिनै नुनो मोनदों जोंनि गोबां सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननि जे सेक्रेटारि प्रेसिडेन्टफ्रा जे रिपर्ट होदों जे गोबाङानो जोंनि जे मानगोनां गिबि मन्थ्रिनि जे सिन्था जे लाखपति महिला खालामनाय बेखौ बारग'बाय बेखौ बारसिनानै सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपआ 4 लाख 5 लाख बिसोर लाब खालामनो हादों। दा नंखायनो दिनै जोङो बिथांमोनखौ धन्यबाद होदों आरो जों इनकारेजमेन्ट होदों भबिष्यतआवबो जाहाथे बिथांमोना बे स्किमफोरखौ मोजां इमप्लिमेन्टेसन खालामो आरो लोगोसे फैगोन समाव जे जोंहा इलेक्सन फैगासिनो दङ बे इलेक्सनाव खारन बे स्किमफोर बेखौ जोंनि मानगोनां प्रधान मन्थ्रियानो हरदों गिबि मन्थ्रियानो हरदों। दा बेखौ स्किमखौ मोननाय रोखोमै बिथांमोनाबो फैगोन समाव फैगोन इलेक्सनावबो बिथांमोना नरेन्द्र मोदी बिथांखौनो प्रधान मन्थ्रि लाबोनायाव बिथांमोना सहाय खालामगोन होनना जोंनो खोथा होदों। मोनबेसे गामिनिया जों हिसाब लायाखै बेवहाय 200 जननि बारा बेवहाय जिबिका सखि आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि फैदों आरो बेवहाय जोङो गसाइगाव समस्तियाव मोननै बाहाग खालामदों हाइरडनि साहा मोनसे आरो खोलाहा मोनसे गाबोन जागोन। दिनैहाय बाहाय हाइरडनि साहा जों खालामबाय बेवहाय 200 जननि बारा बिथांमोना नुजाफैदों आरो बेवहाय बिथांमोना गोजोनदों आरो सरकारखौ इयुनावबो सहायखौ होनो होननानै बिथांमोना खोथा होदों। रायजो राजाफोरनो खावलायनाया बेनो जे रायजो राजाफ्रा थिग थानांगौ जेराव सरकार थिग थागोन बेवहायसो रायजोफोरनो डेभेलपमेन्ट खामानि होनो हायो। गोदोनि सरकारफ्रा जेरोखोम जों नुदोंमोन रायजोफोरनो जेबो होनो हायामोन नाथाय दिनैनि सरकारा जेरोखोम होगासिनो दं गामि न'खर थाङै सोरनो मा नांगौ मा नाङा बेखौ सुफुंनो होगासिनो दं। ओंखायनो दिनै बे सरकारखौनो बयखौबो सापर्ट खालामनो थाखाय आं खावलायो।